खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जोंनि गामियाव बिराद गिदिर हाबा दङ दा बे हाबायावनो आं दंफैयो बे गामियानो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारिनि सिङाव थानाय गोजोनफुरि गामि दा बे गामियावहाय दिनैहाय सेकेन्ड टाइम हाबा मोनजाबावबाय जोङो जोंनि गामियावनो दा हिन्जाव गोदान लागो फैगासिनो दङ ओरैहाय जोङो नोंथांमोननो देखायनायसै हिन्जाव गोदान लागोखौहाय दायो हिन्जाव गोदान लागोखौ बरायनानै लाबोगासिनो दङ नायदो हिन्जाव गोदान लागो दा बिथांमोना सफैबाय ओरैनो मोसानांगौ दे हिन्जाव गोदान लागो माथो आबैनो दारि दंलायो नैबे हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ देखायदो एसे ओरैहाय आराम बैसिम देखायदो वेलकाम हिन्जाव गोदान लागो नांले जेबो नांलायलै लानायखौ लादो हाबलांसिगोन
हिन्जाव गोदान लागोखौ बरायखांबाय बरायनानै दा सिङाव लानानै थांजोब्बाय आरो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान जिरायसालिखौ माबायदि बानायदों बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिगासिनो दङ बिसोरो गामिनिसो हौवा गोदान सोर गामिनि सोर गामिनि गामिनिया दायो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौहाय आसिरबाद होग्रोदों आरो